BJP-आनो तो UPP-नि बस UPP-नि दैदेनगिरि EM GM चिफ खोमायाव हमनानै फिदिंनानै फाखोरसे फिदिंना जायगायाव दोनफैफिनग्रायाथ' नोंथांमोनानो BJP-खौ सों BJP-नि मण्डल डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टनि ST मर्चानि प्रेसिडेन्टफोरखौ सों नोंथांमोना दिनै जोंनि उदालगुरियाव फैयो नोंथांमोननि बसआ दिनै NIT-खौ नोंथांमोननिनो जिहेतु सरकार दिनै मानो लाबोनो हायाखै BJP-नि दैदेनगिरिफोरखौ सों BTC कन्ट्राक्टर गौतमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि बेफ्रुसार बिबुंथि नोंथांनि सोंनायाव आं बेखौनो बुंगौ नंगौ आं ससियेल मिडियायाव गोबां खोथा बुङो आरो आं बेखौबो स्वीकार खालामनांगोन जिहेतु आंबो सासे नागरिक हिसाबै बहाबा नङा बहाबा आंहाबो गोसोआ दङ एंगेज जानानै दङ बा नोंथाङाबो दङ बिथाङाबो दङ नोंथाङाबो दङ गासैबो बहाबा नङा बहाबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय आरो सापर्टआ थायो नङा होमबा थिग बेबायदिनो अब्लाबो आङो दिनै थोंजोङै जिहेतु खोथा बुङाखै राजनीतिकनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आंल' बुङालासेनो आंल' सोङालासेनो आंल' सोंखारियालासेनो रायजोआसो दिनै सोंनांसिगोन नाथाय आं नोंथांनि सोंनायाव मोनसे खोथाखौसो आं दिनै बुंगोन बर्तमानाव जे जोंहा राजनीतिकनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आंल' बुङालासेनो आंल' सोङालासेनो आंल' सोंखारियालासेनो रायजोआसो दिनै सोंनांसिगोन बिटिआर गोरोबथा बादियै बर' लाइमोनफोरखौ रिक्रुइटमेन्टआव आर्मि पुलिस गासैबो रिक्रुइटमेन्ट कनसिडारेसनाव खालामनाय जागोन होननानै बुंदोंमोन दिनै आं उदालगुरि आरो बाक्सानि खोथाखौ आं दिनै बुंगोन जे जोंहा बिटिआर एकर्ड बायदि बर' इयुथफोरखौ रिक्रुइटमेन्टआव आर्मि पुलिस फर्स गासैबो रिक्रुइटमेन्टआव कनसिडारेसन खालामनाय जागोन होनना बुंदोंमोन दा रायजोआ सों BPFआ जेब्ला गामि गामि थांनानै मिटिं खालामहैदोंमोन बिसायख'थि समाव दा नोंथांमोना सोंथि खालाम BPFनि दैदेनगिरि BPFनि MLA MCLAफोरखौ सोंथि खालाम 17 बोसोराव नोंथांमोना मा मावबोखो प्रथमावनो बुंग्रोदों जे BPFआ जेब्ला गामि गामि थांनानै मिटिं खालामहैगोन इलेक्सननि समाव आरो दा बर्तमानाव नोंथांमोना सों BPFनि दैदेनगिरि BPFनि MLA MCLA MLAफोरखौ सों 17 बोसोराव नोंथांमोना मा मावबोखो मा इनिशिएटिभ लाबोखो मा बानायबोखो फरायसाफोरनि थाखाय बा रायजोनि थाखाय मा सुबिदा खालामनानै होखो सोंथि खालाम मा इनिशिएटिभ लाबोखो मा बानायबोखो स्टुडेन्टफोरनि थाखाय रायजोनि थाखाय मा सुबिदा खालामना होखो सों रायजोआ दिनै BPFनि लिडारफोरखौ सों BPFनि लिडारफोरखौ सों मावनो हायाखैब्ला लाजिनांगोन मावनो हादोंब्ला दिन्थिनांगोन मावनो हायाखैबा लाजिनांगोन मावनो हादोंब्ला दिन्थिनो हागोन बेनि उनाव सोंथि खालाम प्रमद बर' बिथांनि सरकार UPPLनि दैदेनगिरि MLA EM MCLA मिनिस्टार बिथांमोनखौ सों बिनि उनाव सों प्रमद बर' बिथांनि सरकारखौ UPPLनि दैदेनगिरि MCLA EM MLA मिनिस्टार बिथांमोनखौ सों उदालगुरिनि रायजो बिथांमोनखौ खावलायगोन बिक्रम दैमारि दिनै उदालगुरिनि रायजो बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना सों जे बड' इयुथ्सफोरखौ बिटिआर एकर्डनि बायदि आर्मि पुलिस पारामिलिटारि फर्सफोराव कनसिडारेसन खालामनाय जागोन होनना बुंदोंमोन प्रमद बर' सार MLA सार MCLA सार दिनै दासिमबो सासेबो मानो जायाखै सों UPPनि दैदेनगिरि बिथांमोननियाव सों दिनै सों जे जोंहा एस पार बड'लेण्ड बिटिआर एकर्ड बायदि जे बर' लेक्सारारफोरखौ एपइन्टमेन्ट खालामगोन होननानै बुंदोंमोन मास्टारफोरा सों UPPनि दैदेनगिरि नेताफोरनियाव सों जे बर' लेक्सारार नोंथांमोना होगोन होनदोंमोन 6.3 बायदि दिनै सासेबो होआखै सों मास्टारफोरा सों दिनै आरो उदालगुरिनि दैदेनगिरिफोरा सों जे जोंहा उदालगुरि एकर्डआव थानाय बायदि NITआ उदालगुरियाव जायाखै सों UPPनि दैदेनगिरि EM MCLA चिफ डिपुटि चिफ सों
NIT दासिमबो मानो जायाखै सोंनो हागोन ना हाया रायजोआ दिनै आरो सों उदालगुरि बिथांमोना रायजो नोंथांमोना इनस्टिट्युट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट टंलायाव जानो गोनांमोन सों टंलानि रायजो राजाफ्रा सों जे बेबायदि इनस्टिट्युटआ चाइल्डहुड मेनेजमेन्ट इनस्टिट्युटआ मानो जायाखै टंलानि रायजोफ्रा सोंनो हागोन ना हाया रायजोफोरा दिनै टंलानि रायजोफोरा बे एकर्डआव थानाय दफाफ्रा मानो मोनसेबो जायाखै सों दिनै आरो सों इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभारसिटि भैरबखुन्दआव दाखालि दंफां गायनाय जायगायाव नेशनेल इन्दिरा गान्धी इउनिभारसिटि जानो गोनां दङमोन सों दिनै मानो जायाखै बे इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभारसिटिया मानो जायाखै प्रमद बर' सार बिथांनियाव सों आखायाव हमनानैबाबो सों बेंखननानै सों बे इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभारसिटिया मानो जायाखै बेथ' एकर्डआव दंथारो दिनै भैरबखुन्दनि रायजोफ्रा सोंनो हागोन ना हाया सों आरो सों जे अर्गेनिक इउनिभारसिटि जानो गोनां दंमोन सार बुंनायखौ दोनथ'नानैबाबो नोंथाङा एन्सार हो जे रौतायाव जोंनि जायगायाव अर्गेनिक इउनिभारसिटि जानो गोनांमोन दङमोन रौतानि रायजोफ्रा सों प्रमद बर' बिथांखौ जे मानो जायाखै दिनै रौतायाव बे अर्गेनिक इउनिभारसिटिया दिनै खेराइसालि सेन्टार भेरगावनि रायजोफ्रा सों भेरगावनि MCLA EMनियाव सों डिपुटि चिफनियाव सों चिफनियाव सों मिनिस्टारफोरनियाव सों MP फोरनियाव सों मानो जायाखै आरो सों नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि व्हाट हेपेन मा जाखो नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि बेफोर मानो जायाखै रायजोनियाव मानो सों रायजोआ दिनै बिथांमोननियाव मानो सोंनो हाया एकर्डआव जिहेतु दं मोनसेबो एकर्डनि थफाया मानो जायाखै आरो निउ हाइवे माजबाद टु हलंगि सों हलंगि आरो माजबादनि रायजोफ्रा सोंदो जे नेशनेल हाइवेआ मा जाखो सार बेखौसो जोंनो नांगौ सों आरो सों फ्लाइअभार एट रेलवे क्रसिं टंलानि रायजोफ्रा सों जोंनियाव फ्लाइअभार जानो गोनां दङमोन प्रमद बर' बिथांनियाव सों MCLAफ्राव सों EMफोरनियाव सों दिनै आरो दङ दे पलिटेकनिक इनस्टिट्युट अफ हरिसिंगानि रायजोफ्रा सों जे जोंनियाव पलिटेकनिक जानो गोनां दङमोन प्रमद बर' सार नोंथाङा मा खालामखो दिनैसिम नुवाखै दिनै आरो नै बाक्सानि रायजोफ्रा सों जे उपेन्द्र नाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेसेबां मोजां इनस्टिट्युट बाक्सानि रायजोफ्रा सों दिनै प्रमद बर' बिथांनियाव जे उपेन्द्र नाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि एकर्डआव थानाय खामानिया मा जाखो सों दिनै आं सोंब्ला जाया दिनै रायजोनि सिगाङाव पेट बुंनानै ब्लड थाङोब्ला जाया रायजोनो सम होनांगोन दिनै MCLA EMफोरा आरो सों स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार बाक्सायाव जानो गोनांमोन स्पर्ट्सनि थाखाय बे मोनसे इनस्टिट्युट बेबो गैया बेखौ बाक्सानि रायजोफ्रा सों दिनै गरेस्वराव रेलवे क्रसिं जानो गोनां रेलवेनि जिथु क्रसिं बाक्सानि रायजोफ्रा गरेस्वरनि रायजोफ्रा सों जे रेलवे क्रसिंआ मा जाखो सार बेथ' एकर्डआवनो दङमोन एकर्डआव थानाया मानो जायाखै सों आरो दिनै भेटेनारि कलेज बाक्सायावनो मा जाखो सार भेटेनारि कलेजआ दिनैसिमबो गैया एकर्डआव थानायखौ मानो मावफुङाखै सोंनो हानांगोन दिनै रायजो राजाफ्रा दिनै आरो केन्सार हस्पिटालखौ दिनै लुबाय थादों होननानै खोनादों लुथों जायोबा मोजां नाथाय 100आव जुदि मोनसेल' दफाया जुदि दिनै जाफुङोब्ला जोंनि मावनांगौ बेसेबां दं दिनै आं BPFखौसो बुंबाय UPPLखौसो बुंबाय BJPफोरखौ सोंनांगोन BJPयानोथ' UPPLनि बस UPPLनि दैदेनगिरि EM GM चिफ खोमायाव हमनानै फिदिंनानै फाखोरसे फिदिंना जायगायाव दोनफैफिनग्रायाथ' नोंथांमोनानो BJPखौ सों BJPनि मण्डल डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टनि ST मर्चानि प्रेसिडेन्टफोरखौ सों नोंथांमोना दिनै जोंनि उदालगुरियाव फैयो नोंथांमोननि बसआ दिनै NITखौ नोंथांमोननिनो जिहेतु सरकार दिनै मानो लाबोनो हायाखै BJPनि दैदेनगिरिफोरखौ सों ST मर्चानि दैदेनगिरिफोरखौ सों मण्डलनि प्रेसिडेन्टफोरखौ सों जे उदालगुरियाव जोंहा इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभारसिटि जानो गोनां दङमोन भैरबखुन्दआव BJPनि दैदेनगिरिखौ सों EM MCLA जायफ्रा दिनै स्पिकार जानानै दङ जायफ्रा दिनै BJPनि मिनिस्टारफ्रा दिनै उदालगुरियाव फैयो नोंथांमोना दिनै नोंथांमोननि बसखौ बुंनानै इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभारसिटिखौ भैरबखुन्दआव लाबोनो मानो हायाखै BJPनि दैदेनगिरिफोरखौ सों रायजोआ सों नोंथांमोना बेफोरबायदि एकर्डआव थाखानाय
दफाफोरखौ जाफुंहोआब्ला एगेन नोंथांमोना जोंनि गामियाव फैनो नाङा बुं बिपिएफखौनो बुं इउपिपिएलखौनो बुं बिजेपिनो बुं नैबे एकर्डआव थानाय गासैबो दफाया जाफुंनांगौ होनना सों बाक्सानि लिडारफ्रा सों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म इउनिभार्सिटि दिनै बाक्सायाव जानो गोनां बिजेपिनि लिडारखौ सों नोंथाङा दिनै बसखौ बुंनानै बे दफायाव थानाय एग्रिमेन्टखौ मावफुंनो हागोन ना हाया हायाब्ला जोंनियाव दाफै बुंनो हागोन ना दिनै रायजोआसो सोंनांगोन दिनै सोरबा नैबे बिक्रमआ बुंबाय थाबाल' जाया दिनै रायजोआ सोंदो गुल जानाय मिटिङाव आखायाव हमनानैबाबो बोबथानानैबाबो दिनै रायजोआ सोंनो हानांगोन अब्लासो जागोन दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुंनो हानांगोन दे दिनै बिफाय रायजोआ जोंखौ गामियाव मिटिं खालामनो होनो हायाखै नोंसिनि बसनियाव थांनानै बुंहैथां दिनै बुंनो हानांगोन दिनै बिजेपियानोथ' इउपिपिनि बस जेखौ बुङो बेखौनो बुङो दिनै राजनितिक हानजानिखौब्लाबो खोमा हमना फिदिङो फरायसा आफादखौबाबो दिनै खोमा हमना फिदिङो धरना हो होमबानो धरना होयो आमुगाव थां होमबानो थाङो बसआथ' नोंसोरनो मानो लाबोनो हायाखै दिनै नोंसोर मण्डलनि प्रेसिडेन्ट जानानै एसटि मर्चानि प्रेसिडेन्ट जानानै मानो लाबोनो हायाखै सों दिनै बुंनांगौ गोबां दङ नोंथांनि सोंनायाव खामानि मावनो हानाय हायैया बे आलादा आं सानो बिपिएफ सरकाराबो बै समाव गोबां सानख'नो हायै खामानिफोरखौ मावबोबाय नाथाय बेयाव मावनो हायाखै होननानै रायजोखौ फोथायहोनो हानायानो पलिटिक्सनि देरहानाय आरो दाबो गोदान सरकारावबो मावगोन मावलांनो नाजागोन नाथाय बेखौबो जेबो मावाखै होननानै बुंनानै रायजोखौ फोथायनो हानायानो देरहानाय नाथाय एक्सुवेल खामानिखौ रायजोआ नुखायो जेसेबां बुंब्लाबो जेसेबां सोंखारिब्लाबो जुदि रायजोआ मेगनजों नुदोंब्ला बेनो सैथो जागोन नाथाय दिनै नोंथांनि सोंनाय बायदि दिनै सोंखारिलायनाया थाखागोन बिनिखायनो बे सोंखारिलायनाया जोंनिया आलादा आसामनि आलादा गुबुननि आलादा नाथाय जोंनिया नैफोर प्रब्लेमफोरखौ लानानै मानसि इनकाउन्टार गले गले खालामजानायफोरखौ लानानैसो जों दिनै बुंनांगोन नोंसोरो मानो मोनसे नङा बिनि थाखायथ' आं थाबायबाय थादों सोरबा सोरबा एमसिएलए सोरबा प्रेसिडेन्टनियाव आं दिनै थाबायगासिनो दं जायफोरनियाव थांदों बिथांमोना दिनै मोजां रेसपन्स होदों इउपिपिनिबाबो बिपिएफनिबाबो बिजेपिनिबाबो आं दिनै थाबायगासिनो दङ जायफोर इएमफोर दङ आं बिथांमोनाव थांदों इउपिपिएलबाबो बिजेपिबाबो बिथांमोना नुदों नाथाय बिथांमोनाबो मोनसेल' खोथाखौ दिनै बुंदों नै दाखालि बावैसो आं नामखौ बुङा अननाय मोजां मोननाया बयनिबो सायाव दङ जोंबो गोसो जायो फंबाय नोंथांखौ आं दिनै वेलकाम खालामदों नाथाय माब्लाबा समाव जोङो बे मोनसे परिबेस फैगोन फंबाय जोङो सानसे मोनसे जानांगोन इउपिपिनि दैदेनगिरियाबो बुंदों नाथाय बिनि परिबेसखौ जों बुंबाय थाबाल' जाया नोंथाङाबो इनिशिएटिभ लानांगोन आंबो लानांगोन नोंथाङाबो लानांगोन बिनिखायनो दिनै आङो थाबायदों आरो नाजागोन फैबाय थानाय समाव बेफोरबायदि घटनायाफोर जाया इनकाउन्टार जों खालामजाया गुबुनजों जेन जों सौख' जाया बेनि थाखाय स्ट्रं गभर्नमेन्ट लाबोनो थाखाय रायजोआ दिनै थिरांथा लानांगोन थेंक इउ दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे नैबे लेखाखौ आं होगोन दा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार माननीय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय जोंनि बिटिसिनि सिएम प्रमोद बर'निसिम डाइरेक्ट मोनसे लाइजाम बे लाइजामाव मा लिरदों थख' थख'यै आं नोंथांमोननो फरायना होनो हानाय नङा नोंथांमोना फरायनो गोसोब्ला मानगोनां प्रमोद बर' सार बिथांनियावनो बे लेखाखौ मोनगोन बे लेखानि उद्देश्यआनो जाहैबाय आं फंसे बाथ्रायावनो नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों बे लेखानि मिनिंआनो जाहैबाय जोंहा थांनाय समफोराव सरकाराव थानाय गोहोआव थानाय दैदेनगिरि राजनीतिक लिडारफोरा जायफ्रा दिनै प्रमोद बर' सार बिथांनिफ्राय लानानै बिथांनि सेक्रेटारिसफोर बिथांनि मावफारियाफोर बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिसिनि पावारा जोंहा बांबाय डिसि एसपि अफिसार पस्टिं ट्रेन्सफार खालामनाय गासैबो जोंनि आखायावनो थाजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय नैबे लेखाखौ नोंथांमोना फरायब्ला बिथांमोननि बुंनाया खनसेयावनो फिनिश जाबाय जोब्बाय
ट्रेन्सफार खालामनाय, पस्टिं खालामनाय, सोरखौबा होखारहरनाय, सोरखौबा लाबोनाय जिथु बिथांमोना बुंदोंमोन, बे लेखाखौ मोजाङै फरायबा बिथांमोननि बुंनायनि उद्देश्य आरो मिजिङा बे डेटनिफ्राय फिनिश जाबाय। अब्ला नाय, नोंथांमोना बुंदोंमोन जे डिसिखौबो जों ट्रेन्सफार खालामनो हायो, माबाखौबो एसपिखौबो जों गोसो जाबा हेफाल खालामनो हायो। नाथाय नों सासे काउन्सिलनि अफिसारखौनो लाखिनो हानाय, लाबोनो हानाय, पस्टिं खालामनो हानाय, ट्रेन्सफार खालामनो हानाय गोहोआ थानाय नङा। नैबे लेखानि उद्देश्यआ बेनो। बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंदों, बिथांमोननि कमिटमेन्टआ रायजोनो बुंनाया नैबे लेखानि गेजेरजों जोब्बाय होननानै आं दिनै नोंथांमोननि